जोंनि न'खराव बुना होनांगौ। बे नुथायफोरा जाबाय चिरां जिल्ला सिंनि रुनिकाटा बुरपार बालाबारि गामिनि सोरखारि PMAYG न'नि लुनाय खामानिया आद्रा जानानै थानायनि। चिरां जिल्लानि सिडली ब्लक सिंनि रुनिकाटा VCDCनि बुरपार बालाबारि गामिनि गंसे PMAYG न'नि लुनाय खामानिया बोसोरसे बारलांब्लाबो आद्रा जानानै दं। न' लुफुंजायै जाथायनि सायाव सोरखारि न' मोनगिरि आरो गामिनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला थांनाय 2011 मायथाइनि सार्भे बादियै बुरपार गामिनि निखावरि नखरफोरा PMAYG न' मोननो हादोंमोन। नाथाय बेनिनो सा 10 न' मोनगिरिफोरनि न'खौ रुनिकाटा VCDCनि मासिगिरि नीरब नार्जारिया लुनानै होनो बिबान लानानै न' मोनगिरिफोरनि रांखौ दासिम 80,000 राङै लांबाय होनना फोरमायो। लोगोसेनो न'खौ 3 दाननि गेजेरावनो लुफुंनानै होगोन होनना बुंदोंमोनब्लाबो नाथाय 1 बोसोर जालांब्लाबो न' लुनाय खामानिया दासिम आद्रा जानानै दं। बेखौ लानानै दुखु मोननाय फोरमायदों बुरपार गामिनि न' मोनगिरि दुखुथिया सुबुंफोरा। बुरपार बालाबारि गामिनि गंसे PMAYG न'खौ लुहाङैनो आद्रा खालामना दोननाय न'नि थासारिनि सायाव बुरपार बालाबारि गामिनि गावबुरा लबेन गयारि बिथाङा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे रुनिकाटा VCDCनि मासिगिरि नीरब नार्जारि बिथांखौ थाबैनो लुनानै होनांगौ होनना खावलायनानै ओरैबायदि बुङो। जोङो रुनिकाटा VCDCनि आन्दाराव गामिया जाबाय बुरपार बालाबारि। जोंनियाव जितु गभर्नमेन्टआ जितुनाखि न' मोनदोंमोन 11 सननि सार्भे बे न'खौ अननानै हरदोंमोन गभर्नमेन्टआ। बिनि समाव दिनैसिम जोङो एप्रिल मासनि माबानिफ्राय स्टार्ट खालामबाय न' लुजेननायखौ। बे चेयारमेना थिकादारनि थ्रुयै माने जोंनो हाजिरा लानानै लुजेनदोंमोन। बिनि समाव दिनैसिम जोङो दिनैहाय बे 10था न'आ माखासेया जानायनि खेथ्रआव बे 10था न'खौ पेन्डिं जाना दङ। बे पेन्डिंनि खेथ्रआव दिनैसिमबो माने लाहार फाहार खालामनाय नुवाखिसै। बेखायनो जेनाखि बेनिफिसारिफोर बेस्राफोर गरिब गुन्द्रा गासैबो सोरबाबा हा हु गैया न' जोंनि एसे खलबसे हायावनो सोरबा बिदा फंबाय बुरजा दङ, सोरबा फिसा फिसौ बुरजा दङ, बिहामजोफोर दङ। बे जायनिखि बोराय बुरि उन्दुग्रा न' बेखौनो सिफायनांबाय थाबैनो लुगोन होननायखाय। दा बेखौ लुफुङाखिसै दिनैसिम बोसोरसेयानो बारलायलांसै। दा बेवहाय जोंहा बिराद उसुबिदायाव जाना दङ। बेखायनो दुखु खालामदों जे जोंनि बेनिफिसारिफोरा दिनैसिम जोंनि न'खौ सरकारा थाबै लुना होबा हामगौ होननानै आसा खालामना दङ। दिनैसिम खिन्थु जोङो VCDCनि आन्दाराव थानानै VCDC मेम्बार एबा VCDCआ जोंखौ दिनैसिमबो न'नि थाखाय जेखौ माबाखौनो लाहार फाहार दिनैसिमबो खालामनाय नुवाखै। दङ जे आगोलाव जिथुनाखि बे स्टार्ट खालामनायनिफ्रायनो दिनै सोरबा पिन वालावनो दङ, सोरबाबा हाफ वालावनो दङ। बेखायनो जोंनि न'खौ लुफुंना होनाय नङा होननानै माखासे मानसिया सम्भाबना खालामना दङ आरोखि पाब्लिकफोरा बेनिफिसारिफोरा। दा बेखायनो गामिनि जानानै आङो जाहाथे गामिनि गार्जेन जानानै बेखौनो आं खैफोदखौ दिन्थियो जे बेनिफिसारिफोरनियाव माने सोंनानै मोनगोन बिथांमोनहा जे दिनैसिम नोंगौ नोङा माने थाखा फैसाया बेसेबां हरदों हराखै नोंखाय बुंना नोंखौ बुङो। दा आं खोनादों 2 किस्ति करि हरजोब्बाय सरकारनि आखायाव। जे बुंदोंमोन जे सरकारफोरा मिटिङाव बुंदोंमोन, ब्लकआव थांदों, भिडिअ फैदों, चेयारमेनफोर मिटिं खालामनानै बुंदोंमोन जे बे न'खौ जुदि जाय बेनिफिसारिया गाव लुनो होननानै लुफुङाबा जेल जानांगौ होननानै बुंदोंमोन। बिनिखौ गिनानै जोंहाथ' गरिब गुन्द्रा मानसिफोर सोरबाबा हयथ' माबा लोमजानाय साजानायाव बाहायफ्लांगोन, मैगं थाइगं बाहाय जाफ्लांगोन, खरसा खालामफ्लांगोन, बेखौ गिनानै VCDCआवनो जमा हैजोबदों। सोरनि आखायाव होनाय जादोंमोन? दा चेयारमेननि आखायाव जमा हरजोबदों। 2 किस्ति, फार्स्ट किस्ति जाहैबाय 32,000 ना 32,000, उनाव सेकेन्ड किस्ति 48,000, 80,000 करि थाखाखौ हैदों होननानै आङो जोंनि गामिनि बेनिफिसारिफोरनिफ्राय खोनानो मोनदों। न'फ्रा माबायदि अबस्थायाव दङ दा? न'खरमाबो दा नैबे पेन्डिङाव जाना दङ, सोरबा पिनवाल सोरबा हाबवाल जाना दङ। दिनैसिम लुफुंनायखौ नुवाखै आङो। दिनै आङो गामिनि गार्जेन जानानै आंनि गामियाव थानाय हिसाबै आं नुगासिनो दङ। दिनैसिमबो आं लुफुंनाय नुवाखै। बेखायनो बेनिफिसारिफोरा दुखु प्रकास खालामना दं जे जोंनि न'खौ लुफुंनाय नंला नामा। बेखायनो दा लुगैदों जे दानि जोंनि सरकारा आसाम गभर्नमेन्टआनो जा बा बिटिआर सरकारानो जा बे न'खौ जोंनो थाबैनो बे मास मोनसे मोननैनि गेजेराव जाहाथे लुफुंना होयोबा जों गोसोखौ मोजां मोनगौ होननानै बेनिफिसारिफ्रा आसा खालामनाय खिबाय। दा बेखिनियाव बेनिफिसारि बिथांमोना सैथो ना असैथो बेनिफिसारि बिथांमोना गावबा गाव। गुबुन फारसेथिं न' मोनगिरि बुरपार बालाबारि गामिनि सुबुङा दुखुयै ओरैबायदि फोरमायो। न'खौ आङो माने जागोन होननायखाय आङो मोजाङै मोजां गथायदोंमोन। नाथाय दासिमबो आंनि न'आ जेबो जायाखै, हाबवालैनो दङ।
थाखा फैसाखौ जोंथ' सिगाङावनो हरजोब्बाय दा आं जोबोद उसुबिदा गोलैना दं आंल' नङा रायजो राजा गासिबो न'खरा जोङो थानाय न'खौनो सिफायनानै थाब हागोन होननायखायनो जों सिफायना होदोंमोन नाथाय जों दा बे न' गंसेयावनो ज' जाजाय खालामनांगौ जाहैबाय बहुद उसुबिदा एसे अनलायनानै थाबैनो लुना होबा हामगौमोन जोंनि थाखाय सरकारा जों आं बेखौनो आसा खालामबाय औ जितु नोंथांमोननि न'नि नामाव फैसा हाबनाय जादोंमोन सोरनि आखायाव गथायनाय जाखो बेखौ जों चेयारमेननि आखायाव गथायजोब्बाय चेयारमेननि आखायाव गथायनानै चेयारमेना बुंबाय जों आं लुसिगोन दा बेबायदि होननायखाय जों चेयारमेननो गासिबो गथायदों 2 किस्तिबो आरोखि दा गोबाव सम नोंथांनि न'आ लुफुंजायाखै दा नोंथांमोना चेयारमेन मेम्बारनाव सोंदोंना सोङाखैमोन जे जोंनि सोंबाय न'खौ जोङो माब्ला थांबायबो मा फिननाय होदों बिसोर? अफिसावबो थांबाय आरो लामा सामा जोङो न'आव थांनाबो बुंदों बियो र' साननैसो थाथ' एसे माबा मिस्ट्रि जगार जायाखै थाखा फैसा एसे खम जाथ'दों र' बानायगोन नै दासिमबो गैया नै दाख्लैबो सोंबावबाय जों जे माब्रै जाखो सार जागोन खालि जागोनल' होनो आरोखि खिन्थु दासिमबो जों बे नुनो मोनाखै आरो बेसेबां बोसोर जाखो बेसेबां बोसोरसेयानो जाफ्रामबायानो बारबायानो होनजाबाय दा नै मा नाम चेयारमेना मा नाम चेयारमेना निरद मेम्बाराथ' जोंना आगोलाव बै माबासोमोन दाथ' बे गैलिया दा जोंनि चेयारमेनानो जाबाय जोंनाव मेम्बारा गैला बे बुहुरपारायाव चेयारमेन थानाय जायगायाव चेयारमेननि माबायावनो जोंनाव मावजोब्बाय आरोखि फिलिमोन सिगां हनै बेयाव बे गैला आरो फुना होनांगौ